लोगोफोर बेलासि बेलासि बेरायबाय आं नै जोंनि गामिनि लांगोनायावहाय आङो इउटुबाव मोननैसो टपिक लानानै फैदों। जाय टपिकआनो जादों माखासे गुबुन हारिनि सेंग्राफोर आरोना भिडिअ कल हरनानै गाज्रि फाव खालामहरो, गाज्रि नायनो बियो। जानला मोनला भिडिअ कल हरबाय हमबानो गाज्रि आखाइ फाव खालामगोन आरोना, गाज्रि बेबहार देखायगोन आरो गाज्रि भाषा बुंहरो, बिदिनो नायनो बियो बायदिसिना गाज्रि पिक्सार। बेफोरखौहाय आङो नोंथांमोननो शेयार खालामनो दिनै भिडिअ बानायबाय, जाहाथे बेलेग सिख्लाफोरा बेफोरबायदि फाव दिन्थिनायाव बायदिसिनाफोरखौ सोमब्रनानै लाया। आं बेखौनो बुंदों, मानोना बिसोरो जाबाय सासे बिराद गाज्रि मानसिखा आरोना। बेफोरखौनो बिसोरो स्क्रिन भिडिअ खालामनानैहाय भाइरेल खालामो। बिसोर जाबाय बिदिनोखा, बिसोरो मानसि मोजां नङा। मैया फुङावहाय थारमाने मोनसे सिमावहाय भिडिअ कल बुदोंमोन। भिडिअ कल बुनानै आं हमदोंमोन, खिन्थु आं आंनि फेसखौ देखायाखै। खिन्थु बे आंखौ हिन्जाव नंनानै बियो गाज्रि फाव खालामहरदों। बिदिनो atwnni माबानि फाव खालामहरदों आरो बायदिसिना नायनो बिदों। ओमफ्राय उनावहाय आंखौ मोनथिबाय आरोना, हाबा जानायसो सानखो ना माखो, नोंनि वेबनि पेज नायनो नोंनि वेबनि नाम्बारा हर, आंनि बिसिनि नाम्बार बिबाय थाबाय आरोना। आं हिन्जावानो लायाखै, जेन'बा आंनि वेबनि नाम्बार बिबाय थाबाय। रायज्लायनो नोंनि वेबआ देखाय, खिन्थु बिनि फाव फेसना मोनसेबो मोजां लाजाखाया, नायजाखाया आरोना। फार्स्ट हरजेननायावथ' आं स्क्रिन रेकर्ड बानायनो रोङाखै बिनि गाज्रि आखु देखायनायफोरखौहाय। ओमफ्राय उननिफ्रायसो आङो स्क्रिन रेकर्ड खालामनाय जादों। नोंथांमोनहा जाहाथे बे जोंनि सिख्लाफ्रा बेफोरबायदि फाव फेसन खालामनायाव सोमब्रनानै लाया। आङो नोंथांमोननो बे भिडिअखौ देखायगोन आरो स्क्रिन रेकर्डखौबो देखायगोन, नायलांदो। सिख्ला लोगोफोर, बिब'मोन, बिनानावमोन आरो मादैमोन, बाजैमोन, अननानै बेफोरबायदियाव सोमब्रनो नाङा। आङो बे मानसिनि नाम्बारखौबो होगोन, पेजखौबो होगोन, बिनि रेकर्डिं रायज्लायनायफोरखौबो आं होगोन। नोंथांमोनहाबो जाहाथे नुयो, लाइक आरो शेयार आरो साबस्क्राइब खालाम, जाहाथे बयबो रोजा सुबुङा बे भिडिअखौ नुयो, जाहाथे रावबो सोमब्र'आ। बे भिडिअखौ आङो नोंथांमोननो देखायनो होननानै आङो दिनै बानायनाय जाबाय। थाबमानि नोंथांमोनहाबो नुनानै बुजियो आरो नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायनानै मानसिखौ सिनायनानै लायो। दानिया बे मानसिखौ सिनायनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै ला। बे मानसिनिखौ आङो देखायना होनोसै, नायनानै ला। दानिया सोरनावबाफोर बे मानसिया आंनियाव खालामनाय बायदि खालामदोंब्ला अन्नानै कमेन्ट खालाम, आंनो खोन्थाहर। बेखौ नाम्बारखौबो आं होनानै होगोन। सोरनावबाफोर बिदिबायदि खालामहरफ्लांनाय दंबा, सिख्लाफोरनावबा सेंग्राफोरनावबा सोरबा सुबुंनाव, आंनो खोन्थाहर कमेन्ट बक्सआव।
दानिया आंनि हारि बर' अफिसियेल इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेजों लोगोसे नटिफिकेसनखौबो थुनानै ला आरो शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम जाहाथे नोंथांमोननि सापर्ट मोननानै आङो बेफोरबायदि भिडिअखौ लाबोबाय थानो हायो। दानिया आं भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय।